गिबि गिबियावनो गासै रायजो राजानिसिम रंजालि बैसागुनिसिम लानानै गोदान बोसोरनि हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आंनि दिनैनि प्रेस मिट होनाया आं प्रेस मिट होनायनि गुबै थांखियानो जाहैबाय माने थांनाय 12 खालाराव माने आङो जि माने बोरिमुख जायगायाव मोनसे बिपिएफ हानजाया मास रेलि मोनसे लादोंमोन। बे जि मास रेलि प्रग्रामाव आङो दिनै माने इयाव मोनसे जयनिं प्रग्रामबो दंमोन बिथांमोना माने आं बेयाव जयनिं जादोंमोन आरो बे जयनिं जानायनि हेंथायै जे माने बिथांमोन जा माने इउपिपिएल हानजानिनो लाइमोन गांखंनि जितु दैमालु रामसियारि बिथांमोना जाबायदि आंखौ गाज्रि सोंखारिबाय दङ, बे सोंखारिनायखौ आं दुखु मोननानै आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोनखौ आं बुंनो सानो जे माने आं माने बिदिनो माने सोरखौबा माने दालाल खालामनाय माने सोरनिबा माने बिल्डिं माने बिदिनो थाखा फैसा लानानै फैनानै बिल्डिं खानाय बेफोरबायदि गाज्रि माने आंखौ बुंथिबाय थादो। माने बेबायदि बुंनायखौ आं गोबां दुखु मोनो। खारन आं दिनै मायबा मोनसे बिजनेस खालामनानैसो आं बेफोरबायदि न'खौ खानाय जादों आरो आं दिनै आंनि गुबै बिपिएफ हानजायाव जयनिं जानाय प्रग्राम माने जानायानो जादों बेनो जे आङो माने आंनि नांगौ बायदियै बा गासै रायजो राजानो बाथ्रा होनाय बायदि दिनै बिथांमोना मावनानै होनो हायाखै। बेखायनो आङो बिथांमोननि माने बुंनाय जायगा बुंनानै फैनाय बाथ्राफोरा दिनैसिमबो मोनसेबो जाफुङाखै। बे जाफुङैनि थाखायनो आङो दिनै माने बिपिएफ हानजायाव माने जयनिं जानाय जादों। बा बिदिनो गासै रायजोफोराबो जोंनि सायाव माने गोबां मायबा मोनसे मोजां खामानि जाफुंसारगोन होननानै आसा खालामदोंमोन। खिन्थु दिनै बिथां राकेश सारमोनाबो जाबायदि जायगा थांनानै बाथ्रा होबोदोंमोन बेफोरबायदि बाथ्राखौ दिनैसिमबो मोनसेबो माने मावनानै होनो हायाखै। बेखायनो बिथांमोननि गासै साननाय आरो मावनायफोरा फेलें जादों। बे फेलें जानायनि थाखायनो आङो माने जयेनखौ जाहैनाय जादों। आरो बिथांमोना फंनैसो बुंबावदो जे माने आं बिल बानायोब्ला माने थाइसेखौ थाइबा गाहाम लिरो होननानै। दिनै आं बेफोरबायदि लिरनानै सोरनो होदों? दिनै राकेश सारमोन बायदियाबो बुंनो हाया, बापन आदामोन बायदियाबो बुंनो हाया। आं जि बेफोरबायदि 2 नाम्बारि बिल खालामदों माबा खालामदों दिनैसिमबो आं आंनि जाखिनि प्राइमारि हिसाबै बा ब्लगआव आं थाइसे थाइनै हरनाय बा प्राइमारि हिसाबै आं खरसा खालामनाय बेफोरबायदि बिलखौ आं दिनैसिमबो आंनि थाखाय एसेबां खरसा जादों होननानै आं दिनैसिमबो रावनोबो हिसाब होफेराखै। खिन्थु जाय बिथांमोन बायदिया आंखौ दिनै सोंखारिना बुंदों बिथांमोन बायदियानो आंनिफ्राय जौ सेरेब दाउ बेदर अमा बेदर जादोंमोन। खिन्थु बिथांमोन बायदिया दिनै आंनिफ्राय जानानै खिन्थु आंखौनो सोंखारिदो रायजोनि सिगाङाव लेथ्रा माने सिनायथि होदो। खिन्थु आं बेखौनो गोबां दुखु मोनो। खिन्थु बेफोरबायदि नङा, गावसोरनो जादो, गावसोरनो लोंदो, गावसोरनो खरसा खालामदो, आंनिफ्राय फैसा लांदो। आं दिनैसिमबो रावनोबो आं बेफोरबायदि माने खरसानि बिल रावनोबो लिरनानै होआखै। नाय नोंथांमोना आंनि फाइनान्सियेल सेक्रेटारिया आं जुदि सासे भटार्सबा बेखौ नोंथांमोना थांनानै राकेश सारजों रायज्लायथां आं माबायदि खरसा खालामदोंमोन, आं मानो फैखो इयाव नोंथांमोना थांनानै खेबसे रायज्लायथां राकेश सारजों, राकेश सारा बुजायगोन। नोंसोर साला इयाव जखाय सेरेब लोंनानै जानला मानला बाहायगोन, जौ सेरेब लोंनानै जानला मानला जेराव मेरावनो बाथ्रा बुंगोन, बियार गंसेयाव सोरदोबा बुरखायजागोन, बिबा नोंसोरनि बेनो मोजां माबा राजनितिक नामा? बेथ' कुनु दिन राजनितिक जानो हाया। सासे राजनितिक जानो गोनांबा, रायजोखौ सलायनो गोनांबा, रायजोखौ बुजायनो गोनांबा माबायदि जानांगोन? सासे मानसिया 100 जन मानसिखौ बुजायनो हानाय जानांगोन, बिसोर राजनितिक खालामनो हागोन। नों जुदि बिदि जखाय सेरेब लोंनानै सोरनिबा माबानायखौ सोंखारिनानै बुङोब्ला नोंनि सिनायथियाथ' मोजां थानाय नङा। दैमालुमोन बायदियाथ' मा मानसिलै, बियार गंसेयावनो माने फिदिं जाग्रा मानसि बिफोरो। आं दानो लिंहरबा दानो फैगोन बिसोरो लोंनो। जुगलमोन बायदिया मा मानसि इलाय? बे इन्द्रेश्वर राभायाथ' खासे बे माबा फेरि बेपारिसो। दाख्लै बुंदोंमोनथ' सोंलाय बियो आंजों, आंबो थांगोन दा नोंसोर थांग्रोदो, नों थांग्रोदो। आं बिथांजोंथ' रायज्लायदो ना इन्द्रेश्वर राभाजोंनो थांनानै जे नों थांग्रो, आंबो उनाव 1000 जन लांगोन। आं मायबा मोनसे पस्ट लानानैसो आं सेन्ट्रेलाव रायज्लायहैगोन। दिनै आंखौ नै बेफोरबायदि प्रेस मिट होनो गोनां मा दं? आरो आं सासे भटारबा आंखौ प्रेस मिट होनो लागा कुनु बाथ्रा गैयाना। आं दिनै नोंथांमोननि सिगाङावथ' आं फाइनान्सियेल सेक्रेटारि होननानै बुंनो थाङाखैमोन। आंथ' जनासो दङमोन न'आव, आंनि मावनांगौखौ आं मावबाय दोङो। आं दिनै मायबा मोनसे दुखु मोननानै आङो दिनै बिपिएफआव जयेन जादों। खिन्थु नोंथांमोना आंखौ बुंनो लागा कुनु बाथ्रा गैया। आरो नोंसोर डेभेलपनि खामानि मावना देखाय,
रायजो राजाया नोंसोरखौ मोजां मोनगोन रायजो राजाया नोंसोरखौ अनसायगोन नै दिनै उदालगुरि टु बाक्सा उदालगुरिखौ बेलेगनो हेगारनो नागिरदों